मोनसे सोमोनांथाव आरो गोसोखांथाव खौरां only 5 सेकेन्डल'नि गेजेरावनो बाक्सानि सासे सुबुंनि जिउ खहा जादों आरो जाय सीसीटीवीआव बे 5 सेकेन्डल'नि भिजुअलखौ नुगोन अब्लाना नोंथांमोना गोमोथाव जागोन एबा गोमोगोनदि मानसिनि जिउआ माबायदि सेकेन्डआवनो सिलिंखार जानो हागौ। नोंगौ जों गिबियावनो नोंथांमोननो बे 5 सेकेन्डल'नि सीसीटीवीआव सेबखांजानाय भिडिअखौ दिन्थिना लानि आरो नोंथांमोना नायलांदोल'। नोंथांमोना जाय बे 5 सेकेन्डनि भिडिअखौ नायदो बे जाथायानो जादों गुवाहाटी नोगोराव। नाथाय जाय सुबुङा जिउ गोमादों बेयो बाक्सा सालबारिनि सरगाटारिनिमोन आरो गुवाहाटीनि मोनसे गलायाव बे लाइमोना खामानि मावबाय थादोंमोन। जिउ गोमानाय लाइमोननि मुङानो जाहैबाय मनज दास। बे 5 सेकेन्डनि गेजेरावनो हरखाबै गलानि सिङावनो जिउ गोमादों मनज दास मुंनि सुबुङा। आरो बे जाथायानो गलायाव थाखानाय सीसीटीवी केमेरायाव सेबखांजानाय गासै नुथायखौ नुनो मोननाय जादों। बिदिब्ला फै बे जाथायनि गासैबो सीसीटीवी केमेरायाव सेबखांजानाय भिडिअखौ आबुं नायना लानि। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्को डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्को डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।